फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायबावबाय दायो नै आं मोनसे नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबावबाय भिडिअखौ देखायनायनि सिगां आं गाव साहा लोंग्रोना लाग्रोनि आं दायो साहाखौ लोंखांबाय नोंथांब्ला बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै फैदो थांफैया इथि ओंखाम संदों हायाव दालि लोगोफोर दायो माने boilar बेदर एसे लाबोदों माने बेखौनो एसे संनानै जानोसै एसे नै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु एसे आरो हाइजें एसे देना लाग्रोनोसै बारा नङा एसे माने एसेल' लाबोदोंमोन जानो होननानै बिथिं फारसेथिं नै ओंखाम संगासिनो ओंखामा मोनबाय दायो दालि बिनिफ्राय नै बाथोनखौ माने बे बानलु देनिसै आरो नायलांबाय थादो थाव जानना दोनबाय थावा दुङाखैनो एसे नांबावगौ दुंनो बा अर खाथियाव थानो हाया गरम बिराद गरम नाङो नै होबाय बेनिफ्राय दायो गरमाव फानलु गोसा जागाथारालै नै देनाय बानलु गुन्दैखौ होसिगोन सामब्राम गुफुर आरो बानलु जेबो गैया बेयाव बे गुन्दैयाव जों मा होखो पियाज थाव होबाय पियाज होबाय सामब्राम गुफुर होबाय बानलु सामब्राम गुफुर आरो बानलु देनायखौ होबाय दायो नै बेदरखौबो सुखाबाय नालाय सुनानै दा नै बेदरखौ होसिगोन बयलारसो दै बयलार बेदरसो एसे ओरैनो एसेल' लाबोदों बारा नङा बिदिनो न'नि आन्था जानो होननानै मिथिया सोरनि खाफालाव खैथा गोलैगोन जेबो मिथिया मोदोमदोंथ' सेना जायोलै नाथुर ओरैनो खिन्थु रुगारना लानो हाबा मोजां आलु होनो मोनबावबा आरो बांसिन मोजां जायोमोन आलुबो गैया मालाखो हालदै होबाय हालदैखौनो बारा नांनाय मोनाखै आं हालदै होनानै एसे एरना होबाय बारा होनाङा आरो बारा होबा आरो जानो सानाय नङा बानायबाय थादों आं दायो नै बिराद गरम न' सिङाव अर खाथियाव माने थानो हाया बायदि जाना दङ आरोना बेनिखायनो एसे माने बाहेरायाव एसे थान्दा बार लानोसै
सासेया एवबाय थाथों बियो दसे आङो बाहेरायाव माने दसे थांथ'नोसै आङो बिराद गरमखायनो थानो हायाखै न' सिङाव जाय बिथांमोना माने आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो अननानै नोंथांमोननि सापर्ट आंनो नांगौ मानो होनब्ला नोंथांमोननि सापर्टखौ आं थारैनो जोबोद खम नुदों नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय थाब्ला आं बिदिनो गोदान भिडिअसफोरा लाना फैबाय थानो नाजागोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नानि रमै मादि जादो एको होआखै ekoथ' नाङा आलु होदोना होआखै दालिया एसे रुइहांबाय माने आरो दसे दोनबावबानो जासिगोन जाफ्रामबायानो थाइजौ बिराद जासुलिनाय नोङो मिथिं नायनानै खिथालाय साबस्क्राइब खालामनो होलाय बयखौबो दे सोरबा जुदि नैबे भिडिअखौ नायदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होना बुंलाय देलाय बुंलाय खेबसे बुंलाय दे सन बुं खेबसे साबस्क्राइब मा साबस्क्राइब बिलाय साबस्क्राइब खाना तैयार ओंखामा नै दायो मा गिफि मोन्दों ओंखामखौ माबा दै सिथाबनाय आं ओंखाम गोजांखौ बिराद जानो बायो आङो नै सानसुफुङाव माने ओंखाम गोजांखौ आं माबायदि जानो लुगैयो मिथिबायना जेब्ला बैसागनि समाव ओंखाम गोजां जायोना बे समावसो बिराद इन्टारेस्ट खिन्थु बाखि टाइमाव दा बाराद्राय गरम नांबासो जायो दे आं आरो खिन्थु बिनिफ्राय दा गरम नांदोंबाबो माने मा नांगौमोन बेखौ गोसो गैया आरोना जानो गरम ओरैबायदि गरम माने बोथोर सान्दुं बिराद ओरैबायदि गरम माने माबा मोनसे दैजों सोमनानैबाबो जाना थानो हायो दा ओंखाम गुदुं मैगं गुदुंबा आरो मोजांसिन नाङो दा जेनेबा गरम बोथोराव लाना थारमाने आङो एसे नायनानै जायो आरोना टाइमाव ओंखाम गोजां थाबाथाय मालाबा गरम बोथोराव खिन्थु हरदि ओंखाम मैगं बारा जानोबो मोजां मोनालै मोदोमदो बयलारा नोंथांमोन नै न' खाथियावनो फुजा मोनसे होदोंमोन आरोना न' गोदान लानायनि न' खाथि माने आयं आरो जोंहा आयं देरसिन आयं जोंहा आफानि बाबानि बिदा देरसिन बिमायाव आयं माने जोंहा आदा बाजै जायो आरो फिसाला आयं बाजै बिसोरो माने न'आव लागोन दा आङो दसे बेदरखौ थारमाने खोबना होदोंमोन नालाय बोरै जादों नायनोसै दै होदोंमोन बोखारखादो बेखौ बोखारदोलाय जानसा बोखारखौ ओरैसो दोनगोन बोखारलाय एसे रानहो होना बिसिबां दोनो ना नोंसोर जाग्रासो बाहाय रोसि दोन मस्ला होबाय मस्ला देनायखौ माबाखौ होनांगौमोन बरिया जागोन आं थानायाव मोजांसिन जागोनलै माबालै मा होनोमोन मस्लाया मिट मस्ला ना गरम मस्ला मिट मस्ला बेनिफ्राय माबाखौ होनांगौमोन बोरमा दारि होनो ना खासि दारियानो माने एसे रोसि दोनसै एसे रोसि थाबासो जानोबो मोजां नाङो माने आलु होनाय जायासै खालि बेदर आन्थाल' ओंखामखौ दानिया खुरनो होनसै आङो ओंखाम खाबायबो बेनिफ्राय आं गावनि जायगायाव जिरायनोसै लेखायाव डाक्टर माने मोनसे खोथा आरोना लोगोफोर जोंहा मादाराबो मा बुंगोन माने बिनाबो डाक्टर फैनायानो जोबा माने डाक्टरल' माने मा होनना बुङो बेखौ
बिजि सिलान बिजि लायै मा जागोनथाय सिलान बिजिल' लाबाय थानाय जाबाय मानसियानो माने डाक्टरल' माने मुलिल' बिजिल' नांबाय थागौ बेबायदि सिस्टेमनि जाना दङ आरोना बिदिबा आङो बाखि जियानो जा आं ओंखामखौ नेनोसै मायाव माने होनो नागिरदों एसे मिथिगौ आरो दै आंनो मोनफैबाय आ गया अभी खाना रेडी तैयार ओंखाम मोनफैबाय दायो ओंखामखौ जाहोनोसै आङो बोरै जादों नोंथांमोननो उनाव खिथिलांनोसै अरे दैलाबो दैबो लाबोनो बावगारो नुदोंना मा टेनसनाव थायो बे टेनसनानो बेलेग मानेसिन बिदिब्ला नोंथांमोन आं जाग्रोनोसै ओंखामखौ बेनिफ्राय आं माबायदि जादों माबायदि जायाखै खोन्थालांसै जादों मोजाङानो गोथावानो थावदों नांगौबायदि मस्लाखौ आरो होजोबनो मोनासै नालाय थेवब्लाबो हामदो संनाया इमान नांगौबायदि स्पेसियेल बानायनो रोङा थेवबो गावनि नांगौखिनिखौ आन्था आं जाबाय मोजाङानो जादों बानायनायफ्रा मोदै गोनां मानसि नालाय ओंखायनो दसेनो जालाबायो गासैबो मोजाङै दंजोबो ना गाइस दं मोजाङैनो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो थुंगेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो अननानै बयबो नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन फिन मोनसे नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बिदिब्ला आं दोनथ'बाय गुड बाय